বেশি চালাক দেয় দিকটা বইতো দিয়ে টমেটো বুঝতাম তো নেই আচ্ছা আরম্ভ করি এটা জুড়ে কইেন হামবায়া ফরো Ipft সেন্ট্রাল কমিটি তথা রাজ্য কমিটি তিনিনি প্রেস মিট খাইনানি বাগै सिनि प्रेसिडेंट ऑनरेबल सिनि सर प्रेम कुमार यांग बनि दागे माबाय तै सिनि Ipft नि तांफां बरम गोनां प्रशांत देबबर्मा बरकनि दागे मानिबाय जों मीडिया नि बिसिंथि खालायै Ipft नि इम्पोर्टेंट गुरुत्वपूर्ण कक जों हास्टेनि लुकरकनि थानिबो जों साख्लायनानै थाङै दङ आणि यांगो दङ सिनि पार्टीनि सिनियर मोस्ट वाइस प्रेसिडेंट ते Ipft नि फाउंडर सर कृष्णकांत चमातिया यांगो दङ सिनि Ipft नि सेंट्रल कमिटी नि एसजीएस सिनियर एसजीएस सिनि बरमगोनां सर बिधान देबबर्मा तिनि हामबायमारुबो 2023 Tipra हास्टेनि लोको चौमारि Wngnai bagai khanani salo hangkangkai nomination file khlainani jani ja bodol je bodol rok batainai borokni nomination paper submit khlainani bagai returning officer ni thanibo khanano last day aboni bagai जों पैलावनो हामबाया पारो Tipra हास्टेनि लोकरकनो Ipft 2023 बाहायनो 20टा सिनि एसटी रिजर्व सीट दंमानिबो जों ताकलाय 2023 नि लोको चौमारि Tipra हास्टेनि एसेम्बली इलेक्शनाव जों Ipft नि आंनि बादायनाय 5टा सीट आबो जों मियाफ्रानो डिक्लेयार खालायगा तिनिबो जों तै कैसा डिक्लेयार खालायनायनि बागै जों थाङै दङ के आबोनि बागै ताकलाय 2023 बाहायनो हाय जों Ipft तै बीजेपी जों एलायंस नि बिसिंथैनो ताकलाय बाहायनो हाय जों बादायनायनि बागै तियार हमलायजा आबोनि बागै 18 विधानसभा जों Ipft बीजेपी जों एलायंस खालायनो बादायखा 5 बोसोर जों रानिं दाबोबो जों Ipft तै बीजेपी एलायंस दंखौ एवं 5 बोसोर जों कन्टिन्यू खालायफैखा दाबो सिगांनि 5 बोसोरनि बागै बाहायनो हाय चौमारिबो जों Ipft तै बीजेपी नो एलायंस नि बिसिंथैनो जों बादायनायनि बागै जों सिद्धांत नाहरजाखा अब आनि साग साइसनि सिद्धांतया Ipft नि राज्य कमिटी सेंट्रल कमिटी प्रेसिडेंट नि अनुमोदन तै पार्टी नि जीएस बिनि अनुमोदन बायनो जों तिनि सिद्धांतनो जों साप्लायनानै थाङै दङ सिनि Ipft नि अंगै सेपारेटली Ipft नि अंगै सिनि बादायनाय 41 एसटी रिजर्व सीट आरो जागाव सिनि एमपी नगर असेंबली कन्स्टिट्युएंसी आरो जागाव सिनि Ipft नि कैंडिडेट बरमगोनां सिनि सिटिंग एमएलए सिंधु चरण जमातिया ब एमपी असेंबली कन्स्टिट्युएंसी 41 नि अंगै और 23 बाहायनो हायनो हाय Ipft नि सिम्बल नतयै ब बादायनायनि बागै जों पार्टी सिद्धांत नाहरजाखा ओके खानानि जराबो जों सिनि टोटल अंखा मियाफ्रो जों साख्लायखा 5टा कैंडिडेट तिनि हिंखांखाय टेकेसा ओंखाय आरो जागाव सिनि Ipft नि आंगै बादायनायनि 41 एमपी नगर हिंखांखाय गुबुन पलिटिकल पार्टी रगबो दङै मानो बा दंनाय हाबनो जों Ipft आरो जागाव स्ट्रंगली बागैनो जों आरो जागाव पार्टिसिपेट खालायनाय एवं सिनि कैंडिडेट आशा खालायो जों आरो जागानि मेजर सिनि मार्जिन भोट बाय बा आरो जागानि होफ्लायङै फैनाय अब सिनि 41 एमपी नगर असेंबली कन्स्टिट्युएंसी नि सिनि भोटार रखनि थानिबो सिनि विश्वास अमनो
नरनि थानिबो साख्लायमोन आजागा नंनि सरि दल्स एलाइन दल्स नि कैंडिडेट बर जाखा एनाउंस खायजाखा के आरो के एलाइन दल के विथड्र खायना खाना तंतो दिन नंनि बो कैंडिडेट जाखारा एलायंस तो जों अलरेडी मियाफ्रा जों त्रिपुरा हास्टेनि ऑनरेबल चीफ मिनिस्टर ऑनरेबल फॉर्मर चीफ मिनिस्टर ऑनरेबल लोकसभा ने एमपी ब्रनि प्रेजेंस ते ऑनरेबल त्रिपुरा हास्टेनि बीजेपी ने प्रेसिडेंट ब्रनि प्रेजेंस अलरेडी जों एलायंस तंनाय जों ऑफिशियली डिक्लेरेशन रिजार्व सिनि जे सीट अनाउंस खालामनाय बिसिंगो तिनि जे सीट न जों अनाउंस खालामनाय आबो हमगांगाय सिनि आईपीएफटी ने उंगिने बताइनाय आरो जागाव जदिओ बो आरो सीट ने होइते बीजेपी बताइनाय दे बताइया दे ना आरो जागाव बाहायनाय प्राइमरी कॉन्टेस्ट देना आबो गुबुन पॉलिटिकल पार्टी नि सिद्धांत ना तासारा तो आरो तो बीजेपी नि तो कैंडिडेट को आरो डिक्लेयर खायजाखा आबुन बागे अकक्स मा संमानि ना अलायंस कंटिन्यू तंगो तंनाय आगामी दिनावबो आ सीट सिनि जे सिटिंग एमएलए तंमाने बो स्ट्रांगली आरो जागाव पार्टिसिपेट खालायनाय तार माने आबुनो जों मोहिनी मन जा आरो बीजेपी आईपीएफटी एलायंस तंखनो फ्रेंडली आरो फाइट कॉन्टेस्ट खाने अब गुबुन पार्टी ताबुक तनो सिद्धांत ना आबो तो न रसता वानसुक तो आजागा गुबुन पार्टी जदि आरो जागाव आईपीएफटी नि सिटिंग एमएलए या करे खानगाबा सिनि आईपीएफटी ते ताबुक जे कोalition गवर्नमेंट तंमाने आरो जागाव सिनि आईपीएफटी नि कैंडिडेट दंनाय गुबुन पार्टी जदि आरो जागाव कैंडिडेट जं कांकेटा आरो जागाव बुथ साइड न कॉन्टेस्ट संनाय अच्छा सालायफोरब्रा न तम सालायखे बारे न बागे आरो तो ऑलरेडी बीजेपी रे सिबाय कांके बीजेपी बे न जसु अलायंस उपर तम सालायखे अलायंस संमाने त जों मनो जे अलायंस संनानि सिगां जे कक सामाने अबनन संताबो हम ऑफिशियली जों अनाउंस खायदों अच्छा ठीक है जो मिया तो नंनि प्रेस लिस्ट मा हागे तेसा बुं ते रिपीट के साइजाबानो साब साब बेलाय हमबाय मियाफ्रा जों सिनि कैंडिडेट डिक्लेरेशन खायजाक मानेबो हम कांखाय सिनि साइड कांचनपुर असेंबली कॉन्स्टिट्यूएंसी हम कांखाय सिनि ऑनरेबल प्रेसिडेंट प्रेम कुमार रियांग ते सिनि आसाम बारी आरो जागां कांखाय न जतन खनाखना बेलायखेना हामबायबो प्रधानमंत्री ते होम मिनिस्टर गवर्नमेंट ऑफ इंडिया असके सिनि सार एनसी टेबल मा थै थांमने याबलपनो असक रेस्पेक्ट रुई बनि परिवारनि प्रति सुदे बनि परिवारिया त्रिपुरा हानि सिनि बरनि प्रतिबो सार एनसी टेबल मानि तमाहिन पद्मश्री अवार्ड द्रमानि बिसिंगबो बरनि परिवारनि अंगै बातायनानि बागै प्रपोजल द्रमानि न जों पार्टीगत आईपीएफटी नि अंगैनो जों बनो नॉमिनेट खालायगे आरो जागा कॉन्टेस्ट खालायनाय ठीक है सिगां कांगाय सिनि 12 ताकर जाला आरो जागाव अंकांखाय सिनि सार विधान देव वर्मा बनो कॉन्टेस्ट खायनाय ते सिनि जुलाईबारी असेंबली कॉन्स्टिट्यूएंसी आरो बाहायनो सिनि आईपीएफटी नि कैंडिडेट बरंमना शुक्लाचरण नतिया बो कॉन्टेस्ट खायनाय ते सिगां कांगाय रामचंद्र गाट सिनि सिटिंग एमएलए प्रशांत देव वर्मा बो स्ट्रांगली आरो जागा बाहायनो कॉन्टेस्ट खायनाय माने बो जेहेतु सिटिंग एमएलए तमो आरो कॉन्टेस्ट खालिया जा अब चिनी पार्टी नि सिद्धांत अब आंथाव व्यक्तिगत सिद्धांत होने आं लिया तामका पार्टी जे सानानि बागे आना दागिका आबना आं नर्निस कांगा लोकनिस कांगा मासाबो पार्टी जेना सादि काबनो मासाका सासाबो कैंडिडेट मांखा आबनो जों ऑफिशियली मिया प्रूफ साख्लायका ता गनरनि बिसिं ति साख्लायो जारा माया तांगै मालिया तांगै रलिया अब पार्टी उलो सबाय सुग्रुबै सानान होने आं खाख्लायो अच्छा सारा गाय सोंमु गोबां ससियेल मीडिया रो माने कमेन्ट खायतं खा लुकुरो मथा बेन्दर तामनि बागे कागलायखा नक तो माने ससियल मीडिया बिसोर तो साइमा का माने थांचा के बाताय नाय दं होने बो माय खेकला मुंबाय बो माय सानमु तुय नक ब्रक बाय दिने आका के बासरा नांखा ओके साइदमन आबनि मेटार हम कांखाय जों आईपीएफ तिरक बो बेलायखेना एक्साइटेड दं जा आ मेटाना तुय जों बेलायखेना आगक जा जेहेतु यांगो बीजेपी बाय कोalition दंगो अलायंस दंगो सिनि मिनिस्टार एमएलए तंबायो लीडर दंगो जों जतननो बेबागनो सैक्रिफाइस खायलासिना नानाय जों प्राय 95% जों आगोबि थांका दुर्भाग्यजनक अब जदिओ बो जों ऐतिहासिक कारणे जदि सानानै नांखांखाय अब जों ओला सालायना अब पार्टी जेहेतु मेजॉरिटी पार्टी गसेलिया
आंबो अरब कताल खाय तब कब बनाबै सानानि कब गिया पार्टी जेटा मेजॉरिटी गसियाना तो आंबो व्यक्तिगत भाबे थाङै गसरि मैया पार्टी दा आं साइचुंबै चलिया आं मुचुङै दंगो आयंगा थांनानि बाकी बर मुचुं यांगांगाय बेवागना नतलाङै थाङै मैया तामोके आईपीएफटी पार्टी एनसी ते बर्मानि नेतृत्वे 2009 सिमे आसायमानिबा तब 2023 एडिसी आमचना 3 तिप्रालेन सानै फैयो सानैनो दंगो सानैनो फाइया आगामी दिनावबो जों सानैनो थांनाय अ पार्टीनि बिसांथियै आबनि बागै एनसी ते बर्मा थै थांका पार्टी बेबागनो तसमो संगै थांका याकरि थांबायखा बागलाय थांबायखा कोनो किछु गरैखा आ जिनिस जों सारा ऑल इंडिया नि बरनि थानि मेसेज थांगिया दै आबनि दायित्व आबनि रेसपन्सिबिलिटी ना दै जों तिनि सिद्धांत पार्टी जे सिद्धांत नाका आबनो जों नांनि बिसिंथिखौ जों नासा खायो फियाबा जों खानाय माखाय नर मथा बाय एलायन्स जोंना फुरो एके सिम्बल थाङो फाइट खायना कक दं मारो आसु जागु गइबा ब रिजन आबनि किसा खारा स्राय स्रायके क्लियर खायके पाब्लिक बागै बिलिन जानाय रिजन तो जों तब सानानि थाखाय इलेक्शन तो खनासनि नमिनेशन आरो खना लास्ट नमिनेशन फाइल आरो बिसिंगा उपागा अनेक किछु गोबां माने रिजन दंना जों अब तब शॉर्ट टाइम नि बिसिंगा आबनि क्लारिफिकेशन बा आबनि रिव्यू बा आबनि एक्सप्लेनेशन जों तब खायनानि समबादिया जेहेतु जतन बखा दुजा जतन बखा खामजानि बिसिंगा कोनसे जों तिनि अमहाय सिद्धांत नामानि अब चिनी व्यक्तिगत साप्तानि बागैया केबुनि नखं हामनानि बागैया आशा खायो अम कायसा लाइबुमा स्नामजाखा अ लाइबुमा बसकांग अब तेगो बरम रजांनायनि आंखा खायो आईपीटी पार्टी अब सालसा लोकरकनि थानिबो न जरा फैगानखाय जोंनाय अब बागै आं आशा कपलक सने थांगिया itu আমাদের আমরা